जायफोरखौ नुनो मोनदों मेलेमजिबि रोंगौथि थानाय बिथांमोना इसोरनि हेफाजाबजों गावनि नाजाथाबनायजों फरायनानै बे थांनाय 2003 मायथाइयाव आसाम पाब्लिक सार्भिस कमिशननि जे मिस्टार प्रकाश बसुमतारी मिसनारि बाप्टिस्ट डॉक्टर विक्टोरिया बोरो मिसेस मिजोरा बागलानी दक्षिण बाथावर बाप्टिस्ट मिस्टर श्याम बसुमतारी शिलपुता बाप्टिस्ट मिस्टर संजीव दैमारी सुरनगाव बाप्टिस्ट जों गोजोननाय मोनदों इसोरखौ बाख्नायदों deserves all our praise and all the glory. Best service all Pahagalane, brothers and sisters in Christ. Managere Muzakina Hana Alasi Nakaman. Sundo Pimontika Zagan Nanisi Gamonen, BBC Mauti Purko, Ada Sadrama Purko, Ada BBC Nabro Tanakura Mondrakunis Rapu, Nankamko, Zumboy, Gusabel and Ramban. Zenitake Arasana Nakamana. आरो बे आरजखौ खोनासंनानै इसोरा गावनि डिजाइन बायदियै जाफुंहोदों जों रंजानाय मोनदों नोंथांमोना जोंखौ जौस्राङाव गसंहोनानै मान बावदों नाथाय बिनि गेजेरजों आङो फोरमायनो लादों दि जोंनि डेजिगनेसनआ दायो सासे सिभिल सार्भेन्टनिसो बर'नि थोंजोङै नारस्लायोबा जोङो साफा नोंथांमोनखौ सिबिग्रा नोंथांमोनखौ हेफाजाब खालामग्रा बा नोंथांमोनखौ सार्भ खालामग्रासो दा नोंथांमोना जोंखौ मान बावदों जों गोजोननाय मोनदों नाथाय जोंबो नोंथांमोनखौ मान बावनांगौ आरो जों नोंथांमोनखौ बोरै मान बावनो हायो होनबा आरो मान बावनांगौ होनब्ला जोंनि जि डिउटिनि थाखाय जों दा एपइन्टमेन्ट मोनो बे डिउटिखौ जोङो सिनसियारिटि आरो अनेस्टि आरो इन्टिग्रिटिजों मावनांगौ जोङो आरो जोंनिफ्राय नोंथांमोना बेखौ नामायनाया बे नोंथांमोननि मोनसे लिगेल राइट आरो संबिजिरारि मोनसे मोन्थाइ माने कन्स्टिटिउसनेल राइट बेनिखायनो खावलायदों जोङो जोंनि थाखाय आरज गाबगोन जाहाथे जों जि डिउटिफोरखौ जों मावनांगौ दङ बेफोरखौ जोङो मोजाङै मावलांनो हायो नैथियावनो आङो आंनि फंबाय बिनानावमोनखौ बुंनो नागिरदों नोंथांमोना जोंनिफ्राय माबाफोर हेफाजाब नामायदोंब्ला बे आनजादखौ लिरनो बा गुबुन आनजादफोरखौ लिरनो नोंथांमोना जोंखौ एनिटाइम एप्रोच खालामनो हागोन जोंनि कन्टेक्ट नाम्बारफोरखौ नांगौबा बिबिसिनि मावथिफोरनिफ्राय नोंथांमोना लानो हागोन जिखिनि आनजादानो जा जि आनजादनि थाखाय बोरै कामपेइन खालामनांगौ बोरै लिरनांगौ बेफोरखौ नोंथांमोना जोंनिफ्राय हेफाजाब नागिरबा जों अराय सम नोंथांमोनखौ हेफाजाब होनो रेडि जोबनायाव आं मोनसे गुसुङै सुंद' पार्सनेल टेस्टिमनि मोनसे होनो नागिरदों जों बयनिबो जिउआव गोबां समाव सानथ'हायै खैफोदफोर फैयो आरो बेबायदि समावहा जोङो जोंनि फोथायनायखौ गोगोम आरो गोख्रों खालामना लानो आरो दोननो थाखाय जोबोद गोब्राब जायो बेबायदि समावहा आंनि जिउआवबो गोबां समाव खैफोद फैयो नाथाय बेबायदि समावहा आङो सिगांनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो मोनसे मेथाइखौ आं खोनासंबोबाय थायो आरो रोजाबबोबाय थायो जायहा आंखौ गोसोखांहोफिनो जे जोंहा मोनसे इसोरजों that we have a covenant with God आरो बे मेथाइनि नामानो जादों It is well with my soul बे मेथाइखौ लिरदोंमोन सासे आमेरिकानि इभान्जेलिस्टआ हरासिय' स्पेफर होननाय मुंनि सासे इभान्जेलिस्टआ जेब्ला Ayo lokok gede mana? Berat kita dengan
when your time is very short, I would like to give Dr. Rebecca Signa a few minutes to bring greetings from BCH district. जों इनाय रंजादों जोंनि माखासे गेदेमाफोर बेवहाय दंफैयो जों बिथांमोनखौ बरायदों बेनि सिगाङाव बुंनो हास्थायदों दा मिस्टार हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे दङ जों मिथिगौ हाग्रामा महिलारि बिथाङा फर्मार चिफ हिसाबै जोंखौ बिबिसिखौ गोबां मदद खालामबाय थांनाय 2007 मायथाइयाव थाइलेन्डनि चियांमाइआव कालचार लानाय समाव बिबिसिआ रांनि मदद खालामदों 2012 मालयेशिया कुआलालम्पुराव कालचार लानाय समाव रांनि मदद खालामदों 2017 इन्डोनेसियाव कालचार लानाय समाव बिथाङा रांनि मदद खालामदों आरो जोंनि बिबिसिनि उदालगुरियाव थानाय जितु सेन्ट्रेल एनेक्स गेस्ट हाउसआव रां मदद होनानै जोंखौ मदद खालामदों आरो जोंनि मेराबिल फुख्रि प्रजेक्ट बिबिसिनि बेयाव प्राय 83 बिगासो एलटमेन्ट होनायाव 153 बिगानि गेजेराव 83 बिगाखौ हाखौ मियादि खालामनायाव बिथाङा मदद खालामदों बिथांनि गोबां अरिहना दङ बेनिखायनो जों गोजोननाय रंजादों बिथांखौ Boro Baptist Convention, Boro Baptist Nursery, 110 except was itu Soba. Besoknya menjalankan Boro Baptist Nursery, panggilan Apaki, ada bahwa uang pastor riwayat alasan mulai menjalankan आरो लोगोसे जों फैफानाय सल' बर' बिथां प्रेस मसाहारि बिथां रिन्जय बर' बिथां आरो समसेरारि गिबि गिबियावनो आङो नोंथांमोन गासैबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय इसोरनि अननायावनो आंबो दिनै बेवहाय नोंथांमोनजों बे स्पेशल सभायाव बाहागो लाफैनो हानानै आङो प्रभु इसोर जिसु ख्रिस्टखौ आङो हामबाय होनो थिगैनो दंना इसोरनि अननायावनो इसोरनि आशीर्बादावनो आं दिनै बेहाय नुजाफैनो हादों जुदि इसोरनि आशीर्बाद गैयामोनब्ला आं बेहाय सफैगौमोन नङा एथ' मोजां बयबो ज' बेयो प्रभु इसोर जिसु ख्रिस्टनि आशीर्बादाव बे सभाखौ जों दिनै सभायाव जयै फैलायनो हादों सावरायलायनो हादों आरोबाव प्रभु इसोरनि प्रार्थनाखौ जोङो खालामनो हादों जों इनाय रंजानाय मोन्दों गोजोननाय मोन्दों बेनिखायनो जों बर' बाप्टिस्ट कनभेन्सननिफ्राय बिथांमोनखौ गोजोननायनि सिनफोरखौ जों आर'नाइ बरायना लानो डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभानिफ्राय माखासे निलकान्त
गयादों फैफादों होननानै मिथिदों नोंथांमोनखौ जौसाङाव फैनो खावलायदों। बे समाव गोविंद बसुमतारी डेपुटि चिफ आरो बिनि उनाव नीलकान्त गयारी जनरल सेक्रेटारि बर' साहित्य सभा बिथांमोननो गुसुं 2-3 मिनिट्स बिबुंथि लाखिनो खावलायनाय जाबाय। गिबियावनो बयनिसिम खुलुमनायखौ बावहरो आरो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरो। बर' बाप्टिस्ट कन्भेन्सन 110थि बोसोरारि जथुम्मा बियो दिनै जोबथा सान आरो बे हाबाफारिया दाख्लैनिफ्राय जाबाय थादों सानब्रैनि हाबाफारि। बे हाबाफारिनि मानिजाथाव गेदेमा दैदेनगिरि बिथांमोन गाहायै बर' बाप्टिस्ट कन्भेन्सन आफादगिरि हरिचन्द्र दैमारि सार आरो गासैबो बिबानगिरि बिथांमोन दिनैनि बे जोबोद समायना आरो ओंथि गोनां हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय बर'नि गासैबो थाखोनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोन आरो लोगोसे दुलाराय बर' गनायजाथाव बिथांमोना धोरोमजों लोगोसे हारिनि थांनाय फैनायनि सोमोन्दै सिन्था खालामदों। जेब्ला जों सफैदों अब्ला जों खोनादों जोंनि बर' फिसाफ्रा APC आनजादाव जायफोर उथ्रिसारदों बिथांमोनखौबो नोंथांमोना बरायदों। बे जोबोदनो बरायथाव आरो साबायखर बावथाव। गोलाव बिबुंथि होनो लुबैयाखै, नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ लानो लुबैयाखै। बर' थुनलाइ आफादनि जानानै नोंथांमोननो फिन खेबसेबाव साबायखर बावहरदों आरो गासैनोबो जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै बेयावनो सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों। प्राक्तन मंत्री भातृस्वरूप माननीय रिहान देगाई আমার মাজত আছে। মালদা সমষ্টিৰ বিধায়ক মোৰ ভাতৃস্বৰূপ চৰণ বৰা আমাৰ মাজত আছে। ধনশ্ৰী সমষ্টিৰ মাননীয় MCLA মোৰ ভাতৃস্বৰূপ ফেৰছ মছাৰী আমাৰ লগত আছে। লগতে আজি ইয়াত বিভিন্ন ঠাইৰ পৰা উপস্থিত অতিথিসকল আছে। সকলোকে মোৰ খ্ৰীষ্টীয় প্ৰেমৰ নমস্কাৰ জনাইছোঁ। আৰু ইয়াৰ উপস্থিত বিভিন্ন মণ্ডলীৰ পৰা উপস্থিত মোৰ খ্ৰীষ্টীয় ভাই ভনীসকলক মোৰ মৰম আৰু বিশ্বাস যাচিছোঁ। সঁচাকৈ সুখী যে ঈশ্বৰৰ আশীৰ্বাদত প্ৰভু ঈশ্বৰৰ বিশ্বাসত থাকি BBCয়ে আজি 110 বছৰ ভৰি দিছে আৰু এই 110 বছৰ সেৱা BBCয়ে আমাৰ খ্ৰীষ্টীয় ভাই ভনীসকলক দি আহিছে আৰু আমাৰ মণ্ডলবিলাকক যত্ন লৈছে। মোৰ বিশ্বাস এই সংগঠনে আৰু অধিক ধন্যবাদ প্ৰৱেশ তেওঁ নিজৰ তেজাৰে গঠিত এই মণ্ডলীসমূহ ভালকৈ যত্ন লৈ আছে আৰু আশীৰ্বাদ কৰি আছে। তিনি জগতকে জানে মতে যে BBCয়ে তিনি 110 বছর BBC রিটার্ন থানায় আছে মণ্ডলীকে দিন করেন আর মণ্ডলী যাদের পালক পরিচালক বিখামনা কখনো মণ্ডলীকে যত্ন লালনি গেছেন। September Suma Solgeri, son Noah Najari, Harsinga Tangla, Roman Catholic Church. আপনাদেরকে মঞ্চে আহ্বান জানিয়েছে যে সব ফলাইবেন।
think Reverend আমি সময়ৰ অভাৱৰ কাৰণে ছুটিকে বক্তব্য ৰাখিবলৈ সময় দিবলৈ নোৱাৰি আমি বৰ দুঃখিত আপোনালোকে ক্ষমা কৰিব समनि आंखालाव जों बिबुंथि लाखिनो सम होनाय जानाय नंलिया नोंथांमोना जोंखौ निमाहा होगोन
내 가슴이니까이 허세 건난에 너니 몸에 전 다음라고 봐야 다 있어. 그리고 정하 안미만의 제법 누나 하나의 점이